नै जोंनि ओंखाम संग्रा न' सिङाव जा गिदिर जिबौ मासे गुदुं सिङाव हाबना दंमोन बेखौ लोगोआ लबरजों गावनानै खर'आव गावनानै बुथारखाबाय खनसेयावनो। लबरा नै बेनोमोन, बेजोंनो गावथारदों जा गिदिर गिलु बालुनो। र' आं बेखौ एर'ना लागोननि, थैबाय थैनायालाय। नै बाब्राबगासिनोसो बाहेरायाव एर'नि बेखौ। लान्जाय खान्दा जिबौ नुदों बेसेबां गिदिर गिदिर जिबौ थायो आन्द्रायाव। वाव! जानो नामा सोरबा? जानोबा जानो हागौमोन। सेरसेसो जागौमोन, जाजागौमोन। थैगोनलै। मा जिबौ बेखौ खोन्थाहर। मा जिबौ बियो? खान्दा, लानजाय खान्दा। लानजाय खान्दा जिबौ बियो। थैबाय थैनायालाय, माथायाव नांदो। गोलावानो नै। बेयो एन्जर जादों खोमा, एन्जर गुदुङाव हाबदोंमोन। गोलावानो सेरसेसो जागौमोन ना? लान्जाय गैलायै जिबौलै। लान्जाय खान्दा होनो बेखौ, खान्दा जिबौ। सेरसे जागौमोन ना? जागौमोनलै। जानो नामा? जानो? जानो? सोर दङ? रावबो गैयाब्रा, भिडिअ बानायदों आं। जानोबा दै रुनोसै, दै फुदुंसै, सेलायनोसै। मा जिबौ होनो बेखौ? आं मिथियालै। इमान गिदिरमोन ना खेला? बा अरा इयो, अरा। अरा मालाय। माबा बेखौ गासनबाबो अरा इयो। जानोलै मा जिबौ बेखौ, माबायासो। जारलालै बिराद गिदिर जिबौ। गारहैनोसै ना? गारहैनो ना फबनो? ओइयाव गोजानाव ना, दान्दायाव एरनानै। दै माइ खोन्थालि। नै लाबाय, गारहैनोसै आं बेखौ। हाउस अंदर में, हाउस में, किचन रूम में, हाउस में। हाँ उधर। हाँ आएगा, देखिएगा, डालेगा। ओके।